दिनै बेहाय मिथिङा जोंहा मोनथाम सेल दानाय जादों, अमेन सेल, इयुथ सेल ओमफ्राय माइनरिटि सेल। दा जोङो रावनिबो पार्टिनि एगेन्स्ट नङा, जों माने ज' ज'यै मिलायनानै मावनो होननानैसो बे एपिपि पार्टिखौ दानाय जादों आरो बे सेल मोनथामखौ जोङो दिनै दानानै लानाय जाबाय। आरो সেইটো দল এপিপি দল নতুন দল, সেইটো দলত আমালোকে যোগদান কৰিছোঁ। সেইটো দল ভাল হয়। মই ৰাইজক কৈ আছোঁ যে এই দলত যোগদান কৰিব লাগে, সেইটোৱেই মোৰ কথা। আৰু আপোনাৰ জিকিব নাকি এপিপি দলত? হা। জিকিব নাকি? হা, 100% জিকিব, 100%। আজি কিমানজন ইয়াতে কমিটি গঠন? ইয়াতে 300-400 মানুহ হ'ব। फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नोंथांमोना माबायदि साखा-फारा जानानै दं बेखौ? फैबाय थानाय जे जानो गोनां बिटिसि बिसायख'थि, बिनि जोंनि जे साखाफारा बे जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ। दिनैसिमहालागै जोङो बिटिसि ओनसोलाव थानाय मोन 10 जिल्ला कमिटिफोरखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय। बिनि सिङाव थानाय गासै ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै लानो हाबाय आरो फ्राय प्राइमारि कमिटिफोरखौबो जोङो दाफुंजोबनो हानायखौनो जोङो बुंनानै लानांसिगोन। बुथ कमिटिखौबो जोङो दिनै दानायनि लाहार फाहार जाबाय बा माखासे ओनसोलफोराव जों दानानै लाबाय। दिनै जयनिं हाबाफारिबो लाफादोंमोन नामा? बेयाव जयनिं हिसाबै गैया, जोङो बेवहाय परबजरा आइजो गांखं आरो लाइमोन गांखं लोगोसे माइनरिटि गांखंखौ जों दाफुंनानै लानो हादों। गोबांथार सुबुङानो जोंनि सिगाङाव मोनसे समाव जों ज' ज'यै खामानि मावबोनायखाय जों बेयाव जयनिं हिसाबै लायाखै, नाथाय गेजेर ससेयाव सासे सानै सोद्रोमाफोरा बबेबा मोनसे राजखान्थि दोलोजों दङमोन दंनाया, दा बिथांमोनहा गाव गावसिनि माबाखौ गोरोन्थिखौ हमनो हानानै आरो जोंनि जे गोदानै दाजानाय दल, बे दलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै आरो फैनानै दिनै नैबेयाव बिबानफोरखौ लाफैदों। सेम्बल हिसाबै जों दा बुंथ'नो हाया, जोङो एप्लाइखौ खालामबाय जों इलेकसन कमिसनारनिसिम, जोङो टेम्परारि हिसाबैहाय रेजिस्टार खालामनो जों खामानि मावबाय थादों। टेम्परारि रेजिस्टारा जोंनि नैबे फैबाय थानाय इलेकसननि सिगां जागोन होननानै जों मिजिं खालामदों। बेबादि केन्डिडेटखौ जोङो रोखा खालामाखै, नाथाय जोङो थांनाय CWC मिटिङावहाय जोङो मोनसे सिद्धान्त लादोंमोन जे जाय जाय बिजाथिया गोसो गोनां बबे बियाबनिफ्राय गसंगोन बिथांमोनहा आर'ज बिलाइखौ होनो हासिगोन होननानै जोङो बेयाव सावरायलायनानै डिसिसनखौ लादोंमोन। दा बे हिसाबैहाय जोङो नैबे साननैसो सिगाङाव गसाइगाव जिल्ला हिसाबै, गसाइगाव जिल्लायाव जिहेथु मोनबा बियाब दङ, बे मोनबा बियाबनिफ्राय जोङो 7 बिजाथिनि आर'ज बिलाइखौ जों मोननो हादों। औ, रायजो राजाफोरनि जेरोखोम बादि माने सापर्ट अनसायनायखौ जों नुदों, बे हिसाबै निस्सय नै देग्लायहाय जे फैगोन जागोन बे जे इलेकसनाव एपिपि दला हारसिङै नङाबाबो सोरबा मोनसे दलजों लोगो नांनानै सरकार दानायखौ जोङो रोखा नुदों।